खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना BTC सेक्रेटारियेट अफिसाव BTC पिस एकर्ड डे खौ गाजा गोमजायै फालिदों। मानोना थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC पिस एकर्डा जादोंमोन। दिनैनि बे गोथार सानखौ, दिनैनि बे गोथार बुब्लिखौ दिनै गाजा गोमजा खुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी मेडामा जोबोद दुखु फोरमायदों आरो गोसो गोरबो सिङाव दुखु मोननायखौ मेगननि मोदैजों फोरमायदों। आरो बिथाङा फोरमायदों बिनेश्वर ब्रह्मखौ NDBफोरा मानो दरजा मोखाङाव नेनानै नायगार गावथारदोंमोन। बे आयदानि सायावबो बिथाङा गुवारै बेखेवथि होदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थारैनो दिनैनि BTC एकर्डनि गेजेरजों बे गोथार सान, गोथार बुब्लिनि गेजेरजों मेडाम प्रमिला रानी ब्रह्मआ गोबां दुखु गोनां बाथ्राफोरखौ बेखेवथिदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। माने उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अबथिरा खोमानांनायनि थाखाय आंहा गोरबोआव दुखु दङ। बिथाङा जि सिमां नुदोंमोन बे सिमां नुनायखौ बिथाङा मावलांजोबनो हायाखै। बिथाङा माने प्रिलिमिनारि भाबै माने अट'नमास काउन्सिलखौनो गाव सुक्ति खालामनो सानदोंमोन, खिन्थु जोंनि माखासे लिडारा बिथांखौ बादा होदोंमोन। बिथाङा बिराद दुखु खालामदों आंनि सिगाङाव। आं मोनसे सुक्ति होनानै गालांगौमोन, खारन बिथाङा केन्सार बेमाराव गोग्लैदों नालाय। केन्सार बेमार जायोबा माने थांनानै थाया बेखौनो फोथायनानै दङमोन बियो। दा बिथांनि जि गोसोआव जि हांख्रायनाय, बे हांख्रायनायखौ मावलांनो हायाखै। खिन्थु बिनि जि फोजाखांनाय, बे फोजाखांनायखौ लानानैनो जोंनि बर' रायजोफ्रा बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदों। बे आन्दलन खालामनायाव गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांनांदों। दा दिनै जोङो बिबारजों फुजिमालाय मा जानो, बिथांमोना सुथुरनि गुलियाव आरो पुलिसनि गुलियाव थैनानै थांनांबाय। दा बेखौ जोङो रेसपेक्ट होदों। जोङो मोनसे सानावल' रेसपेक्ट होयो। जों जाहाथे बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बे सेक्रिफाइसखौ गोसोआव लानानै जाहाथे जोंनि दानि जे थासारि, बे BTCनि जे थासारि, बे थासारिखौ जोङो मोजां समायना खालामनानै लांनायनि दायथ'आ जोंहा दं। होमबासो जोङो जोंनि लिडारफ्रा गावनि जिउखौ बावनानै गालांबाय, बे गालांनायनि मुल्यखौ जों होनो हागोन आरोखि। दा बिनेश्वर ब्रह्म बिथाङाबो बर' जाथिनि सासे मोजां लिडारमोन। माने बिथाङा रमान स्क्रिप्टखौ गथायफिननानै देबनागरिखौनो लाफिननायनि दायाव NDBफ्रा बिथांखौ माने न'नि दरखंआवनो नेबाय थानानै माने मोनाबिलि समाव बिथांखौ गावथारदों। दा बेवहाय आंबो दसि, बे थैनांनायनि थाखाय आंबो दसि। बे दसियानो जाहैबाय आङो माने रमान स्क्रिप्टखौ माने लानो थाखाय माना खालामदोंमोन। खारन जोंहा बर' गथ'फ्रा देबनागरि स्क्रिप्टजों गोबां माने बोसोर फरायखाबायमोन। दा बे जोंनि जेनेरेसनखौ बानायनांगौबा बिमा बिफानिबो कन्ट्रिबिउसन थानांगौ। बिमा बिफाफ्रा गाइड खालामनांगौ। बे बिमा बिफाफ्रा बे रमान स्क्रिप्टजों माबोरै गावनि गथ'खौ माने आवगायहोनो हागोन, बेखौ सिन्था खालामनानै आङो जोंनि माने उरखाव गोरा ब्रह्म, बियो जेला प्रेसिडेन्ट जादोंमोन, होमबा आं बेजों रायलायदोंमोन। रायलायनायाव बेबो मानिदों, आंनि जे सिन्था खालामनाय बेखौ मानिदों। आरो गासैबो बर' स्टुडेन्ट इउनियन बै समनि एबसुआ बेखौ सिन्था खालामनानै मानिनानै लादों। बेखौ स्पेसियेल कनभेनसन खालामनायनि उनाव रायजो राजानिबो बिथोन मोननानै बिनेश्वर ब्रह्मआ माने बे रमान स्क्रिप्टखौ सरकारनो गथायफिनदों। बे गथायफिननायनि दायाव बिथाङा माखासे माने NDBखौनो होनगोन आं, NDBआनो बिथांखौ माने दरखंआव नेनानै मोनाबिलियाव बिथांखौ गावथारनानै थाङो। बेवहाय आंबो निजेनो माने बिथां थैनायनि थाखाय आंबो बिनि थाखाय रेसपन्सिबोल होननानै आं साननानै लायो। दा बिथांमोनखौ बहाय नुनानै आंनि गोरबोआ गाबखांदों आरोखि। गायदे हेलेना मोनहा गोथां गोथें गावथारजादों, सोमलाया गोथां गोथें गावथारजादों। बेफोरखौ नुनानै आङो दिनै बांद्राय आबेगिक जादों आरोखि। दा जिखि जाया मानो आंनि आबेगाथ' खामानि होआ। रायजो राजाखौ आं आर'ज गाबदों
जे हाग्रामा महिलारिया जिबायदि सेक्रिफाइस खालामदों पुलिसनि अत्याचारजों आखाइ आथिं दिख्रुब जादों आंनि आखाइनिफ्रायनो बेखौ जों हमनानै लानानै थांनानै बेखौ आखाइ आथिं दिख्रुबदों बे माने दुखुआव जे दिनैनि सानाव जे 2003आव सुक्ति खालामदों होमब्लाबो आंबो सुक्तियाव दंफायोमोन बिनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो आंबो बिराद मोदै र' गाबदों माने आं एल.के. आडबाणी बिथाङाबो नायहरबाय थाबाय जोंनि थरंगबी सार बेबो नायहरबाय थाबाय थेवबाबो लाजिनायखौहाय आं मोदैखौ हमथानो नागिरबाबो हमथानो हायाखै दा हाग्रामा महिलाया थांनानै दङ बेयो माने पुलिसनि गुलियावबो थैयाखिसै सुथुरनि आखायावबो बियो गोग्लैयाखिसै बे हिसाबै बेखौल' जों सासे बासायनानै लाखिनो हाबाय गाव बासिनो हाबाय दा बासिनो हानानै दिनै बे जायफ्रानोखि सेक्रिफाइस खालामदों सेक्रिफाइस खालामनाय बिर जोहोलावफोरखौ दिनै मान होदों बेयो जोंनि थाखाय बिराद माने थुलुंगा होथावथाव थुलुंगा मोनथावथाव खामानि बिथाङा दिनैनि सानाव बिनेस्वर ब्रह्मनि थाखाय मोनसे बेबायदिनो मेम'रियेल टम्ब बानायनो थाखाय बिथाङा डिक्लेयार होगोन आरो आंबो बिथां थैनायनि थाखाय आं दसि होननानै साननानैनो आं गावनो गोसोखांहोदों आरो दिनैनि सानाव मेम'रियेल टम्ब बानायनो थाखाय पार्क बानायनो थाखाय बिथाङा दिनै डिक्लेयार होगोन होननानै आंनि सिगाङाव फोरमायनानै दोनदों আজি হল 23rd বড়োলেণ্ড ডে 23rd বড়োলেণ্ড ডে এইটো আমি প্ৰথম কাৰ্যসূচী হিচাপে বিটিচি ছেক্ৰেটাৰিয়েটত বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাই আহিছোঁ ইয়াৰ পিছত আমি নেশ্যনেল ফ্লেগ আমি হইষ্ট কৰিছোঁ ইয়াৰ পিছত আমি এতিয়া 2624
যিটো মাৰ্চাৰ্ছ সিহঁতক আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাই আছো। ইয়াৰ পিছত আমাৰ ৰাজহুৱা মিটিং হ'ব। যেন হওক এইটো যিটো BTC চুক্তি সেইটো ঐতিহাসিক চুক্তি, কনষ্টিটিউচনেল, আৰু চবে জানে এই BTC চুক্তিৰ দ্বাৰা দি BTC অঞ্চলত কি হৈছে হোৱা নাই চবে জানে, মই ক'ব লগা একো নাই। আৰু এই চুক্তিত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ অৱদান আছে, সেইটো চবেই জানে। আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা সঁহাৰি পাইছো, অসমীয়াই হওক, বেংগলী হওক, নেপালী হওক, ৰাজবংশী হওক, বা আদিবাসী হওক, বা নাথযোগী হওক, বা সত্যধৰে হওক, সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা আমি সঁহাৰি পাইছো, সহায় পাইছো। সেইকাৰণে আমি 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰীত সেই চুক্তিটো আমি কৰিব পাৰিছো, আৰু সকলোৰে অৱদান আছে। আৰু এই চুক্তিৰ দ্বাৰা দি আমি BTC অঞ্চলত কি কৰিব পাৰিছে পৰা নাই চবে জানে, আৰু আমি চবকে সন্মান কৰো। আৰু ভৱিষ্যত যাতে আমি আকৌ ইয়াতকে আৰু যাতে বেছি কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি ভগৱানৰ ওচৰত, ঈশ্বৰৰ ওচৰত, আল্লাহৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা কৰিছো। কথা সেইটোৱে, ৰাজনীতি একো নহয়। 2025ত BPF দল হিচাপে অকলে নিৰ্বাচন খেলিব আৰু BPF চৰকাৰ গঠন কৰিব। এইটো 100% কথা। ইয়াত কোনো শক্তিয়ে আমাক ৰখাব নোৱাৰে। BTC চুক্তিৰ পিছত BTR চুক্তি আৰু পুনৰ হৈছে।